हेलौ फरायसुला फरायसुलि नोंथांमोन जों थाबावनाय 6 नम्बर पेजनिनो बेखौ जों खालामनो सानबाय बे नाथाय आंनि खामानि नङामोन तथायबो आं बनायना होनो सानबाय बेलायाव दंखायो दानिया नोंसोरो गावनो मोनबा बिसानजों दाजानाय अनजिमानि सोमोन्दै सान आरो गावनि सुजाबाव गुवारै लिरना फोरमायनो नाजा आरो सासेया गुबुननि लिरनाय अनजिमाजों रुजु नङा होमबा सासेया गुबुननि अनजिमाजों लिरनायखौ रुजुनो होदों माने गावबा गाव लिरनो होदों नङा होमबा आं बेखौ जास्ट मोननैसोनि एग्जाम्पोल हिसाबै होगोन नोंसोर बेखौ लिरनाङा आंनि बायदि लिरबानो जाबाय आरो आंनिखौनो डाइरेक्टलि थिखांना होना जास्ट माने आंनिखौ बुजिनो नाला नङा होमबा आं बेखौ बे बिजाबाव लिरना लाखादों बे माबा नटबुकआव ओंखायनो बेलाय बे ए बि सि डि नङाबा इ आरि दङ आं बेखौ बे अनजिमा आरो बे माने बे मोनसे माने अनजिमानि फरायनाय महर ओंखायनो लिरना लाबाय बे अनजिमा आरो बे जाबाय अनजिमानि फरायनाय महर नङा बे जाबाय ए बे जाबाय बि बे सि डि इ नङा होमबा इ हमना ला अनजिमा मोनसे जों ब लाबाय मा लागोन जों दायो 2 3 4 1 नङा होमबा 2 3 4 1 बेखौ मादि अनजिमा फरायनाय नेमाव जोङो बोरै लिरगोन बा जों सिगाङाव मिथिखादों नङा होमबा बोरै अनजिमाखौ फरायनाय जायो लिरनाय जायो बे जाबाय 2341 नङा होमबा 2341 2000 जों लाथिख' मोनथाम जायो नङा होमबा मोनसे मोनजु रोजा लाथिख' मोनथाम दाजाब बिदिनो 300 लाथिख' मोननै जायो नङा होमबा 300 दाजाब बिदिनो मुंसे मुंजि लाथिख' मोनसे जायो नङा होमबा 40 जागोन अब्ला नङा होमबा आरो बिथिं मा जायो से मुंसे नङा होमबा मोनसेल' जागोन नङा होमबा से नालाय बे मोनसे बिदिनो आरो बे नम्बरखौ हमना लाबाय जोङो 1,257 नङा होमबा 1,257 हमना लाबाय 1,000 मोनसे मुंजि रोजा मोनसे मुंजु रोजा नङा होमबा 1,200 मोनसे मुंजु नङा होमबा 200 दाजाब 57 ना मुंजि नखराव जि दाजाब मोनसे नखराव 7 बिनिनो बाव हमना लाबाय 27,433 नङा होमबा बिदि होना लाबाय 27,000 मोनसे मुंजु रोजा नङा होमबा मोनथाम लाथिख' जायो नङा होमबा मोनसे मोननै मोनथाम दाजाब बिदिनो 433 नङा होमबा 400 मोनसे मोननै लाथिख' जाबाय नङा होमबा मोनसे मोननै बे 4आ जाबाय 4 आरो बे मोननैखौ जों लाथिख' हमनांगोन बे 33 नङा होमबा 33 बे लाथिख' मोनसे जागोन नङा 30 जाबाय नङा बे लाथिख'आ जाबाय बे 3 नङा होमबा बिदिनो 3नि जायगायाव माने बे 3आ मा जों जोंनि बे 3आनो आरोबाव मोनसे दंबावो जोंहा हमना लाबाय 50 2,991 नङा होमबा मोनसे मुंजु रोजा नङा होमबा रोजायाव खैथा लाथिख' जायो मोनथाम 52,000 मोनसे मुंजि नङा होमबा दाजाब बिनि दाजाब माने 200 नङा होमबा 200 लाथिख' मोननै थाया ना होमबा लाथिख' मोननै मोनसे मोननै नङा होमबा मोनसे आरो बिनि उनाव 91 मुंजि नङा होमबा 90 दाजाब 90 मोनोना बे मुंजि नखराव माने मोननै नङा होमबा लाथिख' मोनसे जागोन 90 नङा होमबा सेया जाबाय मोनसेयानो बिनि उनाव लास्ट नम्बरा जाबाय 99,999 नङा होमबा 99,999 99,000 मोनथाम लाथिख' नङा मोनसे मोननै मोनथाम 99,900 मोननै नङा होमबा दाजाब 99 90 नङा होमबा दाजाब 9 बेखिनियानो बेखौ अनजिमा फरायनाय लिरनायनि महर नांनाय जायो माने फरायनाय महर बेखिनियानो नोंथांमोना बेखौनो थिखौबो बुजि मोना आरो हायोबा गावनि बायदियै बनायनो सान बे भिडिअ'आ एसेनोसै